हेल' लोगोफोर, बे समाव मोनाबिलिजों लोगोसे माखासे खौरांफोर लाबोदों। दा बेवहाय मिथिखानाय खौरांफोर थानो हागौ, नोंथांमोना स्किप खालामनानै बारलांब्लानो जाबाय नेक्स्टनि थाखाय। दा फैदो फारियै फार्स्टआव। दिनै आसामाव कर'ना भाइरासनि गाग्लोबनायजों सासे बर' पुलिस बिबानगिरि थैदों। बिथांनि मुङा एन.के. राजेश नार्जारी बुंदों। बिथाङा आसाम पुलिसनि 9 नं बेटेलियनमोन। दुखुनि बाथ्रा, बिथांनि जिउमानि थाखाय खनसे इसोरनाव आरज गाबबाय। बिनिफ्राय नेक्स्टआव नुनो मोनगोन नोंथांमोनहा बिटिआरनि सागानगिरि बिथां रन्जन दैमारिखौ एकर्डनि रादाय बायदियै हगारनांगौनि दाबि खालामदों। बारग' एनडिएफबि वेलफेयारनि दैदेननायाव उदालगुरियाव धर्ना होनायनि गेजेरजोंहाय नोंथांमोना नुनो मोनदों। बिनिफ्राय नेक्स्टआव नुनो मोननाय जागोन चिरां जिल्लानि रुनिखाथायाव लामा गाज्रिनि थाखाय गंसे ट्राकआ जाब्रबथाय जाना गोग्लैदों। मुवा बेसाद रोगानानै लाबोनाय बे गारिखौ सोनाब बंगनिमोन होननानै सिनायथिनाय जादों। बिनिफ्राय नुनो मोनदों आसामाव दैबानाजों थैनाया 85 सा जाहैबाय होनदों। गासै 24,30,502 सा सुबुङा गाग्लोबजाबाय होनदों। हठात न' बां गारनानै खारनांबाय। बेखौ फोरमायदों आसामनि स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथरिटिया। नोंथांमोना नुनो मोनगोन लिंकआव डिसक्रिपसनाव लिंकबो दङ। बेनिफ्राय नुगोन आसामनि दिसपुरनि एमएलए अतुल बरा बिथांनि देहायावबो कभिड-19 पजिटिभ मोनदों होनना खौराङाव नुनो मोननाय जादों। सानफानि उनाव सानफा आसामावबो बांबोगासिनो दङ कभिड-19नि गाग्लोबनाया आरो थैनायाबो बांबोगासिनो दं, साफ्रोमबो नुगासिनो दङ। नाथाय जोंनि बर'फोरनि बेलायावहाय बेसिकेलि बिटिसि हालामावहाय गोबां जोङो जेंना नुनो मोनगासिनो दङ। जाहाथे सांग्रां जायो साफ्रोमबो रायजो राजाफोरा। बेनि थाखाय खेबसे फिन खावलायहरनाय थाहैबाय। एसेनोसै, नायनायनि थाखाय साबायखर थाबाय। गोजोन्थों।